दा लांफैबाय नै ओमफ्राय दाउआ दङ नै एभेलेबेल अयथासार गोबां लानानै थांखानायसै आरोखि जोङो दिनैहाय नै आयु अयथासार सफैदों ओमफ्राय दा ओरै सुगासिनो दङ नै दा लागासिनो दं आरोखि दा न'आवनो फेमिलि हैनोसै आरोखि दिनैहाय लास्ट निउ इयारखौहाय दिनैहाय जोबथा जाहैस्रानोसै आरोखि दा रेडि जाबाय नै फिरफिलि गारि गंसे हमनांबाय मानो होनोब्ला बन बायदिसिना हेन टेन जाबनो नांगौ जायो नालाय दा बे हिसाबैनो बे बेटारि गारिखौ लाबाय आरो गंसे ओमफ्राय नै ओरैहाय जोंना फ्रि एकदमबारे मावलागायसै आरो दिनैनि दिनावसो दिनै जोङो फिन आइफवालि पिकनिक स्पटआवनो फैबावलायबाय ओमफ्राय दफानो सानखांब्रबबायो आरोना नै बिनि फाव माबा फेमिलि पिकनिक जानोनो दा दिनैहाय लिंबोलायबाय आरोखि मा सानखांब्रबलायखो नोङो माने एसे फेमिलि हिसाबै जोंल' गिदिङा मा जानो बोसोर गोदानफोरखौ थ' माखासे हिनजावफोर दं जिहेथु फिसा फिसौ दङ बिथांमोनाबो एसे बेरायनो लुबैयो जायगाफोरखौ लकेसनफोरखौ बेखौ साननानैनो दिनै बुंबाय थानायलाय आङो बे प्रग्रामखौ इमारजेन्सि खालामब्रबनाय जाबाय आरो दा नै दा ओरै फैबाय आरोखि ओमफ्राय दाउबो लाबाय नै ओमफ्राय जोंना नै बिथांनि मिसेसआ बेनो नै ओरै नाहरदोब्रा प्रेमजियाबो ओमफ्राय दा बिथां सुरास्टनिनो बेवाइ जाहैबाय नैबेखौबो लादेरनो इयो समावहाय ओमफ्राय नैबेथ' आंनि मिसेस जाहैबाय ओरैहाय ओमफ्राय दे बिदि बलायखाबाय आरोखि जोंनिया पार्टिया फिसाब्लाबो जानाय लोंनाया हेभिलै ओरैबायदि डेन्जार जाखागोन जोङो दिनै दाउबो दं माबो दं ओरैबायदि आरो बेदरा सफैगासिनो दङ दा बेबायदि आरोखि ओमफ्राय गोबां जाफैदों दिनैबो नै दिनैहाय खय थारिख थांखोमोनलाय अयथासार फैगासिनो दङ आरो दिनैबो दासिमबो जोबनो थाङा आरोखि ओरै जोंना फंबायफ्रा मावबावबाय नै बयलार मासे लायदेरबावबाय आरो ओमफ्राय नै बेयावहाय दङ मथा मथि बे अलरेडि जाजोब्बाय आरो बियो बेदरा नै वा थाजा थाजा लकेल ओमफ्राय बेजों लोगोसे बेयावहाय बयलार लायबावबाय ओरै फंबायफ्रा होगासिनो दङ दा नैबे आसोला संगासिनो जोंहा ओमफ्राय नै जोंना लोगोसे ब्रादार जिन्ज्रिमोन दंफैयो ओमफ्राय नै बुंथ'लायला आरो बिथांमोना मोनसे समावहाय जोंनि बर'नि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय धामाका बर'नि बिर जोहोलावफोरसो दै बयबो सिनायखायो जानांगौ जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा गोबां ओनसोलफ्राव थाहैनाय जायगायाव ओरैनो नोङो मा मा जायगायावहाय गिदिंबोदों ब्रादार आफादाव थानाय समाव सनितपुर बिश्वनाथ सारियालि पाबय महालोखि खेलायखाथि खाखला सिरसा ओमफ्राय बहाय मोसादोंमोनलाय मेनमार सानैबो मेनमार इबो मेनमारखाना 35 बेसोब ने औ 35 बेसोब ओमफ्राय दिनैहाय लास्ट आइफवालि पिकनिक स्पटआव बेरायफैस्राबाय औ ओमफ्राय दा जोंनि बे फेमिलि पिकनिक जानायाव दंफैयो आरो जोंना न'खरनैल' एसकेनिजों नै सुरास्टन बर' ब्लक बेजों आरोखि ना ओरै बोराय बुरै ओमफ्राय फिसा खांलाय थिबाय नालाय जोंबो फिसाफोरखौ लाबोफाबाय आरोखि ओमफ्राय बिथांमोना पार्टिया आलादा एसे खिथाहरदो आदा मोनसे न'खरनिनो मोनसे सनमिलन आच्छा सनमिलन औ माने जाथि बाहागि गासिबो जाथि बंस' खुरमा फैजोबदों आरो जानाय लोंनायबो खालामदों आदाया औ ओरैबायदि मानसि फैदों दिनैबो 12 थारिख जालायबाय थेवबो ओरैबायदि दं आरो नै फैगासिनो दं ओमफ्राय लोगोसे देरहासार इस्लारि फैगासिनो दंबावो जोंनाबो दा बेबायदि आरोखि नै दा जोंहा नै बेबायदि कफिखौहाय लकेल कफि सालाद खालामनोहाय लगायनोहाय बेबायदि हाबाय आरो मा लाब्रासो खालामनोसै औ ओमफ्राय नै आंनाबो मेदामा हागासिनो दङ ओमफ्राय नै जोंना प्रेमजि ओरै दङ नै खायसे हांला हांजेनबाय आरोखि ओमफ्राय जोंना सालथाया सफैबाय नै वा बा इदिटिंआव बेस्थ' नामा ओमफ्राय गावल' बिरबोबाय बियो ओमफ्राय लोगोखौ लाबोफाखिसै फिसाजो दं फिसाजोआ एकदमबारे गोलैल'थार दाबो औ सासेमोन बिराद दावराव ना ओंखारगौ नंनायालाय साउन्डफ्रा भिब्रेसन एसे उसुबिदा जायो गिदिर दामनायनि ना खाथियावनो ओमफ्राय खबर सबर मारै दं खबर सबरथ' 2024आव एकदमबारे हाइफाइ माने बिथांखौ मोनोब्ला मोजांखा आरोखि ओरै दंफायो नै फिसाला बाबु ओइ बाबु मा क्लास फरायखोलै आंनि बेस्ट फ्रेन्ड इयो औ दा बेनो आरोखि बेफोरनो जोंना सम्पथिया नङा होमबा दा बेबायदि आरोखि
15 yearsनिफ्राय क्ल'ज फ्रेन्ड बानायनानै लागोन आं माने फिसाफोरजों क्ल'ज जानो हायोब्ला बिराद मोजां आरो सोरबा सोरबा फिसाफोरनि डिसटेन्सआव थायोना खिन्थु 15 years जानाय लगे लगे एकदमबारे फ्रेन्ड माने लोगो बानायनानै लानो हायोब्ला मोजां आरो माने गोथां जानो नाङा आरोखि फिसाफोरजों गोमोन जानांगौ दा बेबायदि आरोखि गरायखौबो गाखोनायनो मोननानैसो गोजोनखाबाय आरोखि नोङो गाखोबाय जालालै नोंनावबा सोर गाखोयो नोंनावबा सोर गाखोयो बोसोर गोदाननि मुङाव एसे गाखोनाय जाबायमोन आरो जारलालै बेखौ आरो गाखोनायावसो बाहायबाय रा जारलालै सेल्फिसो लाबोनोसैनो ने गुराय गुफुट